जोङो साफ्रोमबो सुबुङानो सानफ्रोमबो गावनि मबाइल फनजों जों अरायबो मा खालामो रिलेसन आरो मबाइल फनखौ खेबसे जोङो जुदि थुआब्लानो जों मालाबाबो जोंनि समफोरा बारलांनामाया आरो जों साफ्रोमबो सुबुङानो सानफ्रोमबो मबाइल फनजों रिलेसन एबा मबाइल फनजों थुदारसि खालामबाय थायो जानो हागौ नोंथांमोनाबो खालामो आरो आंबोथ' बेबायदिनो मबाइल फनखौ थुदारसि खालामबाय थायो नाथाय नोंथांमोना मालाबा फेसबुक खुलियो इउटुब खुलियो नोंथांमोना इउटुब आरो फेसबुक नोंथांनि मबाइल फननि मोनसे डिसप्लेयावनो मोननैखौबो नोंथाङा खेबसेजोंनो मालाबा अपारेट एबा नोंथाङा नायनानै एबा नोंथाङा सोलायनानै बे अपसनखौ मोनदोंना मोनाखै जुदि नोंथांमोना बेफोरबायदि फेसबुक आरो नोंथांमोननि WhatsApp आरो नोंथांमोना इउटुब जायखिजाया मोननै खेबसेजोंनो जमायै नोंथांनि डिसप्लेयाव नोंथांमोना अपेन खालामनो हागोन आंनि नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो अब्ला बांद्राय गोबाव खालामालासिनो आरो भिडिअआ बांद्राय गोबाव नङा अब्ला जोङो जागायजेननोसै भिडिअखौ बेनिखायनो नोंथाङा गिबियावनो आंनि मबाइलनि डिसप्लेयाव गिबियावनो नोंथाङा गावनि फेसबुक एकाउन्टखौ अपेन खालामबानो जाबाय आरो बेबायदि अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा फेसबुक एकाउन्टखौ हाइड खालामनानै होबानो जाबाय हाइड खालामनायनि उनाव नोंथाङा इउटुब चेनेलनि जायखिजाया मोनसे इउटुबनि भिडिअ अपेन खालामबानो जाबाय आरो अपेन आं बेबायदि खालामबाय खालामनायनि उनाव बेबायदि भिडिअ जमुना बर' इन्टारनेशनेल बक्सिं चेम्पियन भिडिअखौ लगायबाय बेनि उनाव नोंथाङा इउटुबनि एडभार्टाइज फैबाय थादो एसे एडभार्टाइजआ जोबथो बेनि उनाव जायखिजाया मानो बेनि उनाव नोंथाङा बे इउटुबनि भिडिअखौ नोंथाङा हाइड खालामनानै लाबानो जाबाय लानायनि उनाव नोंथाङा हाइड फाइलआव थांबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा सायाव मोनसे अपसन नुनो मोनदों स्प्लिट स्क्रिन एबा नोंथांनि मबाइला सेमसंनिबा राइट साइडथिं मोनथाम डट थागोन आरो बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि भिडिअखौ सायाव लांबानो जाबाय मोनसे आरो दा लांनानै सिङाव बेबायदि भिडिअखौ अन खालामबानो नोंथांनि मोनसे डिसप्लेयावनो मोननै अपारेट खालामनो हागोन मोननै अपसन अपारेट खालामनो हागोन सायाव फेसबुक आरो सिङाव इउटुबनि समायना भिडिअ बेबायदिनो नोंथाङा इउज खालामनो हागोन गावनि मबाइल फननि मोनसे डिसप्लेयावनो खेबसेदोनो मोननैखौबो नोंथाङा इउज खालामनो हागोन जायखिजाया मोननै दा फेसबुक नङाबा WhatsApp लोगोसे बेनि उनाव भिडिअ बेबायदिनो नोंथाङा इउज खालामनानै नोंथाङा एमेजिं मजा लानो हागोन एबा गोमोथाव मोनसे गोजोनथाव मोनसे जायखिजाया भिडिअजों लोगोसे WhatsApp नङाबा फेसबुक नोंथाङा सालायनो हागोन लोगोसे गोदाननिफ्राय फैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै मानोना नोंथांमोननि थाखायनो आङो सानफ्रोमबो भिडिअखौ बानायबाय थादों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबाबो साबस्क्राइब खालामा बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम प्लिज check that go and subscribe button आरो all खौ सिलेक्ट खालामनो जाबाय साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ दाबायनानै so thanks